ओइ नों बुजिदों नामा आं पामचार होननायखौल' बुजिदोंलै पामचाराथ' गाबस्रें बोराय लानासो दङलै गाबस्रें बोरायनाव र' एक्चुअली मेन्सआ Yeah. one piece bumper या two गाबस्रें बोराय या या Oh, home okay then, help me. या I love you What? What nonsense? What are you saying? या You idiot? You Yeah. villagers? You rascal? Mind Yeah, your yeah. language. नों बुजिदों नामा आं इडियटखौल' बुजिबायलै हो नोंसोरो होनबा आं बुंनायखौ बुजियाखै? बुजियाखै होमबालाय आंखौ मानो I love you बुंनाय? आंलाय नोंखौ साइकेलावसो गाखोनो थिनदों दा Oh, sorry. माबा मेडाम जों एनिफ्राय जेसिमल' फरायनो मोनदों मेडाम माने बे गामियाव स्कुलानो गैयामोन जों उन्दै उन्दैबा Oh, sorry. नै गावा इंराजिखौनो बुंलायबाय Oh, sorry दे आं बावबायमोन. Please नाना होदो ना. आंनो नोंनि ससमाखौ हरलाय मोजां नुदों मानो आंनि ससमाखौ लादों नोङो? दा होफिनगोनब्रा हर आंनि ससमा बियो. होमबा आं नोंनि स्कुटिखौ नारना होआ नों आं साइकेलाव नार मा? आङो? आं नोंनि साइकेलखौ नारनांगौ? औ आं नारा. होमबा नोंनि स्कुटिखौ नारा Okay दे जागोन दे. ओंखार नारना इफ्राव थुथुब्रा होगोन आं ओंखार अरे अरे थु गाखला थु या आबौ माथो आबौ आबै समायनासो माथो आबै सना गोगोम बेथारबाय माथो समायनाबो जाथारबाय हा आबै हा बिसोरखौलाय बहा लोगो मोननाय अ आबौ लामायाव आंनि स्कुटिया पाम्पचार जादोंमोन बिसोरो आंखौ बिराद हेल्प खालामबाय ओइ मोगथां थांदो नोंसोर नोमबाया नोंखौ गाबख्रावगासिनो दं मोगथां होननानै मा गल' गथ' नायबाय थादों नोंसोरो थां धै आबौ आलासि गोनां बिदि बुंनाङाब्रा थांदोलै थांदो नोंसोर थांसै नै नोंना ससमाया आबौ बियो सोर आरो बिसोर जानो बेटे बे नोंनि नोंथाय मोथे फाग्लालाय बेटे बिराद गोलाव जाबाय माथो नों उन्दैयाव सिनिल'मोन दा एथ' गोलाव जाबाय फेनानै जायगा थोलायलायला मिथा ओइ मिथा बे नोंनि खारा फाराब रावखौ खोनासंबाय थानो सम गैयालै खारा फाराबनो बुजि आयौ दादि नों मानो एसे लेथ्रा जाखो दुगैया नामा नोङो मोखांबो सुवाखै नोङो आरो बेलाय मा